हे लोगोफोर दिनैनि गुबुन मोनसे गोदान भिडिअहाय नोंथांमोन गासैखौबो फरायहरनाय थालाय बायदि नोंथांमोननिसिम आसा खालामो भिडिअखौहाय जागायनायनिफ्राय जोबजासिम नायलांगोन होननानै एक्चुअली नोंथांमोनाथ' भिडिअनि ससे इन्ट्र टाइटेल आरो थाम्बनेलाव नायनानै एसेब्लाबो हमनो हाखादोंआनो जानांगौ दे लोगोफोर जे दिनैहाय आं मा भिडिअनि सायावहाय आपडेटखौ लानानै फैदों। थ' लोगोफोर आं दिनैहाय बर'नि मेथाइ रोजाबगिरि निथामनि बर' बिथांनि गोदानैहाय रिलिज जानानै थांनाय मोनसे अफिशियेल मिउजिक भिडिअनि सायावहायनो नोंथांमोननिसिम आपडेटखौ लानानै फैदों दे लोगोफोर। ओमफ्राय लोगोफोर बे गोदानै रिलिज जानानै थांनाय अफिशियेल मिउजिक भिडिअनिनो टाइटेलानो जाहैबाय जोमै रानि दे लोगोफोर। ओमफ्राय लोगोफोर जों बे जोमै रानि अफिशियेल मोनसे मिउजिक भिडिअहायनो गाहाय फाव खालामनायखौ नुनो मोन्दों निथामनि बर' बिथांखौनो दे लोगोफोर। आरो लोगोफोर बे जोमै रानि अफिशियेल मिउजिक भिडिअनिनो देंखोखौ बोहोदों बिथां निथामनि बर'आनो दे। स' लोगोफोर नोंथांमोना सोर दासिमबो जुदि नायहैयाखै अब्ला नोंथांमोना थाबैनो निथामनि क्रिएशन इउटुब चेनेलाव थांनानै बे गोदानैहाय रिलिज जानानै थांनाय जोमै रानि अफिशियेल मिउजिकखौ नायनानै लायोबानो जाबाय दे लोगोफोर। स' लोगोफोर बिदिब्ला दिनैनि सर्ट आपडेट भिडिअआ बेखिनियानो मोनदे। आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ नायनानै मोजां मोनदों। भिडिअखौ जुदि नायनानै मोजां मोनदोंब्ला नोंथांमोना भिडिअखौ खनसे लाइक खालामनानै होबानो जाबाय दे। आरो सोरबाफोर जुदि चेनेलाव भिडिअखौ गोदानै नायगासिनो दङब्ला नोंथांमोना चेनेलखौबो साबस्क्राइब खालामनानै लादो जाहाथे आंनि गोदान भिडिअनि नटिफिकेशनफोरा नोंथांमोननियाव थाबैनो सौहैयो दे। थ' लोगोफोर नोंथांमोना सोर दासिमबो जुदि नायाखै नोंथांमोना थाबैनो बे निथामनि क्रिएशन इउटुब चेनेलनि गेजेरजोंहाय रिलिज जानानै थांनाय मिउजिक भिडिअखौ नायनानै लाहैदो दे।